खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि हादोरसानि साफ्रोमबो फिसायफोरनि थाखाय गिदिर खौरां फिन जुलि खालामग्रा फिसायफोरा सांग्रां जानानै था नोंथांनि बिसिया बेनि सायाव राहा लानो हागौ मोनसे फन कल खालामनायनि थाखायनो नोंथाङा खैफोदाव गोग्लैनो हागौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव गिदिर फोसावथाय फोसावदों सासे सुबुङा नैथि खेब जुलि खालामोब्ला 7 बोसोर जोबथेसालिनि साजा मोनगोन थामथि खेब जुलि खालामोब्ला 14 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन आरो ब्रैथि खेब जुलि खालामोब्ला 21 बोसोर जोबथेसालिनि साजा मोनगोन बिनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 114 हेल्पलाइन नम्बर फोसावदों फिन जुलि खालामग्रा फिसायफोरा 114 नम्बरखौ गोसोआव ला नोंगौ बे समाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हादोरसानि साफ्रोमबो फिसायफोरा जुदि नैथि खेब थामथि खेब आरो ब्रैथि खेब जुलि खालामो अब्ला जोबथेसालिनि साजा मोनगोन होनना फोसावथाय फोसावदों बिनि थाखाय जुदि नोंथांनि खाथि खालानि सुबुङा एबा नोंथांनि फिसाया हिनजाव थाखानायनि उनावबो बेफोरबादि जुलि लादोंब्ला 114 नम्बराव कल खालामनो हागोन आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम अजद हरनो हागोन अजद हरनायनि उनाव नैथि थामथि आरो ब्रैथि खेब जुलि खालामनाय फिसायफोरा खैफोदाव गोग्लैगोन सासे बिसि थानायनि उनाव आसामाव बेबायदि नैथि थामथि आरो ब्रैथि खेब जुलि लानो मोननाय नङा होनना गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावथाय फोसावदों बिनि थाखाय गासैबो बिसिफोरा 114 नम्बरखौ गोसोआव ला आरो नोंथांनि फिसाया जुदि बेफोरबायदि हाबा खालामदोंब्ला नोंथाङा थाबैनो अजद हरनो हागोन